हेलो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय जायफ्रा क्रिसमास पालन खालामो एबा जायफ्रा क्रिसमासाव मोसायो बिसोरनि थाखायहाय केमथा तालनि मोनसे मेथाइ रेकर्डिं खालामनानै लानानै फैदों आंना बियानै अलिभ मुसाहारिया दा बियो आंखौहाय नोंनि चेनेलाव बुंनानै होलाय आमाय एसे होननायलाय दा बेखायनो आङो एसे मेथाइखौ ससे सालायनानै होनो गोसो जादों ओमफ्राय बे मेथाइखौहाय फुलखौ मोनगोन जाहैबाय भिलेज ब्लग चेनेलाव मोनगोन आङो नै होगासिनो दंखायो साइडआवहाय दा बे चेनेलावहाय नोंथांमोना बे मेथाइखौ फुलखौ मोनगोन दा बेनिखायनो जायफ्रा क्रिसमासाव इन्ट्रेस्टिं मोसानो गोसो बे बियानैनि चेनेलाव थांनानै बे मेथाइखौहाय फुलखौहाय दामनो हागोन आरोखि दा आंखौहाय ससे आपडेट होनानै होनो थिननायलाय आङो आखायनो होनोसै ओमफ्राय थांनाय 2022 आवबो बियो रेकर्डिं खालामदों बेयावनो मोनगोन आरो दुब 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 होननाय मोनो होनलायनाय बे मेथाइखौ आरो नायबानो मोनखागोन लारियाव ओमफ्राय दा जायफ्रा इन्ट्रेस्टिं मोनो बयनिसिमबो मेरि क्रिसमास गोजोननाय जासिहरनाय थाबाय दा बयबो मोसानो हागोन आरोखि ओमफ्राय ब्रकेल टकेल लायाखै थेवबो माने टाइमिंफोरखौहाय एडजास्ट खालामनानै खनो आरो ओमफ्राय मथा मथि गावनो दानखाङो मेथाइखौ गावनो लिरिक्स गावनो टिउन होदों गासैखौबो आरो ना खुनु मालायनि लायाखै गावनो माबाजोबदों आरो दा नायनो हागोन आरोखि सावबादाव गोसोआ बिरलांबावलायबाय सानजा फारसे जिसुनि जोनोम सानाव देग्लायनि बर'दिना लाबोदोलाय बाजै माइब्रा सिथावा लाबोदोलाय बाजै बेदर खाजिया लाबोदोलाय बाजै माइब्रा सिथावा लाबोदोलाय बाजै बेदर खाजिया दा लोगोफोर निश्चय खोनाखाबाय मेथाइखौ ओमफ्राय मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो बिनिहा ओमफ्राय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे माने नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों बेबायदिनो जौगालांनो हायो बेखौनो आङो खावलायहरनाय थाबाय ओमफ्राय आंनि फलोवार्सफ्राबो बे भिलेज ब्लग चेनेलखौहाय सापर्ट खालामहैनो हागोन जाहाथे बयनिबो सापर्ट नांगौ बेखायनो आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय बाय बाय